खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदानसे भिडिअ बयखौबो बरायनो थाहरबाय दिनै आं फैदों उदालगुरि रौतायाव जानो गोनां 50 एनुवेल कनफारेन्सनि खामानि मावबाय थानाय जादों फैगौ 26, 27 आरो 28, 29 जानुवारि खालार बे हाबाफारिखौ लानाय जादों अन्नानै बयखौबो लोरहो फैनानै जाफुंसार होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय नै बिथिं लुहांबाय आरोना गाइसमोन नै बिथिं गेटनि साजायबाय थादों आइ थिंक फिसा ओरैनो लुना थाथ'नाय बिथिंबो नै ओइथिंबो बिराद गिदिर आरोना बिथिंनो लुगासिनो ओइफोरो एगजिटिभ जागोन इथिं बेफोर जाबाय थांनाय फैनाय लामा बैथिं जों दा थांगासिनो ओंखाम जानाय थिलियाव बिथिं गासैखौबो फारि फारि देखायलांगोन नायलांबाय था जुबिना बैयावनो फैगोन बैयाव थानाय आरोना नै बिदि थाजोबगोन आरो नैफोरावसो थाजोबगोन आलासि नै बेफोरावसो ओमफ्राय इयो जिगाब होदो मानसि थानायालाय आरो ओइथिंबो नै ओइथिं नै थाजोबगोन बेफोर सोब नारा होगासिनो आरो इथिं थागोन इथिं थाजोबगोन सोब बे एर'प्लेन बाहागोन आरोना बेफोरखौ बिसिजोबगोन इयाव